फिसाखौ बुथारनानै हौवाखौ मदारु खालामनानै दाना गेसाव मोनामसुनो हाया जाबाय नामा नोङो नाय जोमै नोंनि थाखाय नोंनि हौवाया हनै मा अबस्थायाव दङ नोंनि हौवाखौ बिदि जानायखौ नों मोजां मोनबाय नामा हो आं बेफोर गासै बाथ्राखौ खोनानानै बेफोर गासै जाथायखौ नुनानै आं गोमोबायसो थारैनो आं हमनो हाबाय जानांगौ नोंसोरो जायनि मुं लानानै आंखौ रायगासिनो जोमै जोमै होननानै बे जोमैनि फिसाय आरो बिनि फिसालाया सोर बेखौथ' आं मिथिला आं हमनो हाबाय थारमाने जोमै होननाया आंनि महर मुस्रिजों एखे जानो हागौ नुनायाव माबायदि हिनजावलै नोङो जोमै माबायदि गोसोनि मानसिब्रा नोंनि बिखायालाय सेरबेसे रोजालै हो बुङो ना अहंकार मानसिफोरखौ बिखा रोजा होननानै नोंनि बिखाया बेसे रोजा सेरसे सेरनै सेरथाम खै केजि दङ नोंनि बिखाया हो एसेबां अन्थाइ बिखा दिन्थिबाय थादों नोङो औ आं सैथोखौनो बुंदों आं जोमै नङा जोमै दा थाव सोबानानै नोंमा नोंफानि हाबा नुखौलायगो दे आं नोंखौ नोंसोर आंजों मानो बिदि खालामबाय थानो मोजां मोनखो आं बुंदों ना आं कबितासो आं बेयाव मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोन आं बे जायगायाव उन सिगां माब्लाबाबो फैफेराखै बे बारानो फार्स्ट आंनि फैनाया बे जायगायाव आं रावखौबो सिनाया नोंसोरखौबो सिनाया र'लै हुवाखौ फोजाना होयो दानजाथोंलै एसे ओइ नङा सिख्ला सिख्ला मेगनखौ खेवलाय नै जोमैखौ लाना फैबाय जोमैखौ बुनो गोसोबा बुदोलै उल्टां पाल्टां होनगासिनो बियो जोंजों खोनासं जानला मोनला आंखौ बुनो दाहोलाबाय दे आंनि आफाया पुलिस गोसो जायोबा आं नोंसोरखौ हमहोजोबनो हायो र'लै नोंनि नोम्फाया पुलिस ना नोंनि हौवाया पुलिस मोनथिहोसिगोन ओइ अलम्बार सिख्लालाय गोमथा सोरखौ बुनो अलम्बार नों बारा लोमद्रायबाय मानसिया हमथादो गोसोखौ मा जाखो बेखौल' बुं हमथायो हमथाया बे आंनिसो गोसो लोंगोन जागोन थैब्लाबो आंनि जिउ थांगोन थांब्लाबो आंनि जिउ थागोन नों खर' सानो नाङा बुंदो मा जाखो नायहनै सिगाङाव नोंनि हिन्जाव जोमैखौ हमना लाना फैदों जों आरो बे बुंदों आं जोमै नङा आरो बे बुंदों नोंखौबो सिनाया आरो बे बुंबावदों गावहा फिसालाबो गैयानो नायहनै सिगाङाव नाय नोंखौ बाजारि नोंनि खानाय दोंबेसे दङ बुखुजोबगोन आं सालि नायल' जाल' आंनि फिसालानि जिउखौ जाबाय नोङो दा आंखौबो थैबायना थैयाखै नायनो फैदों नोंखौ मा सानदों नोंसोरो आंखौ खनबेसे बुंनांगौ आं जोमै नङा होननानै नोंसोराबो थैमारि मोनदोंना र' आफानो फन हरनि आङो नोंसोरखौ साफा साफा जेलनि दालि ओंखाम जाहोनो हायाबा आंबो कबिता नङा ओइ गोमथा नंमारगौना नंमारा जाखोब्रा खोथायालाय गिलायलांबायलां र' आफाखौ लिंहरगासिनो आं अलम्बार नंमारगौना नंमारा जाखोब्रा बे नोंनि हिन्जाव माथो बियो कबितासो बुंगासिनो नों हमनो हादोंना हायाखै नोंनि हिन्जाव नंगौना नङा नोंसोरो बेखौ बबेनिफ्राय थिखोनानै लाना फैया बिफाखौ लिंहरनो नागिरदोंलै बिफा पुलिसनो आंथ' गिबायसोलै आं थांनोसै नामा आच्छा नों बुंदोंलाय नोंनि हिन्जाव नंगौना नङा बियो माथो एखेथार खर' खानाय मुसुगुर मेगन गन्थं खुगा आरि गांजेब जानजाय सेरेरे बिखा फांदांदां नोंनि हिन्जाव बायदि एखेथार माथो नंगौना नङा मोजां नायदोब्रा खोथाया बोरैबासो जाजोब्बाय महर मुस्रि गासैखौबोथ' आंनि हिन्जाव बायदिनो नुदोंमोन आं नाथाय आंनि हिन्जावनि रायलायनाया एसे आलादा बिनि रायलायनायखौ एसे आलादा नुदों आं नोंसोर गोरोन्थि खामानि मावबायदां संसाराव एखे गोबां मानसि थायोथ' बिदिनो र' नोंसोर जिंगा दासि आं बिनि थाफ्लिखौ नायबानो मोनथिगोन आंनि हिन्जावनि थाफ्लि मोननैयावबो सबाय बिमा गिदिर गिदिर दङ सबाय बिमाखौ नायब्लानो मोनथिगोन आंनि हिन्जाव नंगौना नङा र' नोंसोर थाथ'दै मा जाबावलै जोमै आरोबाव नोङो आंनि खिथु फैबावबाय आं नोंनि हिन्जाव नङा जानो हागौ नुनायाव नोंनि हिन्जावजों आंनि महरा एखे नाथाय आं कबितासो प्लिज आंनि खिथुखौ हगारदो आच्छा आं मानिबाय नों कबिता नाथाय नोंनि मोदोमनि दाबसे जायगायाव आंखौ नायनो अब्ला आं मिथिगोन नों कबिता ना जोमै फै मा जाखो बिसोरो दाबो फैला औ अलम्बार जोमै नंमारगौना नंमारा बियो जोमै नङा कबिता मासो मा खोथा बुङोब्ला नोंलाय गावनि हिन्जावखौनो सिनायला नामा नोङो आंनि हिन्जाव नंगौना नङा आंहा प्रुफ दङ आंनि हिन्जावनि थाफ्लियाव सबाय बिमा दङ बेनि थाफ्लिखौ नायखांबाय आङो बेनि थाफ्लियाथ' गुफुर स्लिमसो सबाय बिमा गैया आंनि हिन्जाव जोमै नङा बियो
बबेनिफ्राय हमना लाबोदोंमोन बेयावनो दोनहैफैनो बेसेरा मालाय सिख्लाखौ हामा बिदि खालामनो खोथायालाय नंगौना नङाब्रा बिफाया पुलिस मारबाथ' जोंखौ हमारगोलै थ'दोलै थ'दो दोनहैफिननोसै जायगासिम आरो खोनासं नोंसोरो थांनानै खोन्थाहै आंनि न'आव आंखौ नागिरनो होनाङा होननानै आं बेयावनो थासिगोन बेनो आंनि हिन्जाव बेनो आंनि न' बेनो आंनि संसार बेयावनो आंनि सान हर ओइ कबिथाना सबिथामोनलाय रायलाय आं नोंसोरजों एसेबां बुंबाय थाखादोंमोन आं कबिथासो होननानै नोंसोर मानियासैना मानियैनि फिथाइखौ मोनसिगोन र' आंनि आफायाथ' पुलिसखा फैगासिनो होद नों कबिथाना सबिथा थांदोलाय दोनहैबाय थालालां बिजों थोनहरदोलाय बेखौ थांसै फै जि जायगानिफ्राय नोंसोरो आंखौ हमनानै लानानै फैदोंमोन बे जायगायावनो दोनहैफिनखा नोंसोरो आं हले मिन्थिखाया नङाबा खोथाया बोरैबासो जागोन होद कबिथा थांदोब्रा जोंना हिन्जाव दंलै हिन्जावा नोंजों थाबायनाय नुबा जोंखौ होखाथारगोन औ दे कबिथा सानैखौबो निमाहा होदो जोबोद इनाय खालामफ्लांबाय नोंजों सरिसै दे सानैखौबो निमाहा होदो थिग दङ आं निमाहा होगोन नाथाय नोंसोर आंखौ जि जायगायाव हमनानै लाबोदोंमोन बे जायगायावनो दोनहैखा आं लामा सिनायाना आं न'आव थांफिननांगोनथ' आंखौ दोनहैफिनफै थौदो जोंनिथिं मोखां जानाङालै थौदो आयु खोनादोंमोन जोमैया जेलावसो दंहैयो होननानै माथो हनै गोमथाजों मिजिंजों बेरायगासिनोसै ना बिसोरजोंसो माबा माबि सोमोन्दो जालायबाय बिसोरनि हिन्जावफोरनो खोन्थानांगोन जाबाय नङाबा जोमैया बिसोर सानैखौबो बमब्रा जोबथारसिगोन मिजिंजों गोमथाजों जोमैखौ जेलनिफ्राय देरना लाना फैनानै माने बिसोरजों लाइन मारिगासिनो खोथाया बिदिसो नै लावगि बिथिंहाय जोंहानि हौवाखौ नुदों नामा आयै एसे सिगाङाव फैबावनांगौमोन नोङो नोंनि मेगनजों नुबा साबसिन जाथारगौमोन आंनि बुंनायखौबा फोथायगोन ना फोथाया दाबा नोंबा फैलाय फै बिथिं फै खोन्थागोन आं मा नुखो नोङो देलाय नोंनि फिसाय मिजिं आरो दाउखानि फिसाय गोमथा जोमैजोंसो बेरायगासिनो दा बावैसो नैबे लामाथिं थाबायना थांदों सोरखौबासो नुफ्लांबायदां नोङो ओइलाय आंनि खोथाखौ रावबो फोथायनो नागिरा बेनिखायनो बुंदोंमोन दा नोंनि मेगनजों नुबा नों बांसिन फोथायगौमोन आंलाय मानो थगायनो नंमारगौ बे लामाथिंनो होसोलांलाय लोगो मोनहैनोबो हागौ दे नों जुदि नुमारदोंब्ला नों हसायनो बुंमारदोंना थगायमाराखैथ' जोमैजों जोंहा गोमथा आरो मिजिङा थाफामारदोंना औहाय नोंगौ मानो थगायनो फोथाय जोमैखौलाय जेलावसो दं होननानै खोनादोंमोन जानांगौ मिजिंजों गोमथाजों जोमैजों माबा माबि गेलेनो थानानिफ्राय जेलनिफ्राय दिरुननानै लाना फैबाय र' आं दायो जेबो बुंथ'लासो र' दावखानावबो एसे खबर लाग्रोनांगोन दे बिदिबालाय आं थांनोसै दे फैदो आंबो थांनोसै दे थौदो बिदिबा बे गोमथा मिजिं मोनालाय अलंबारखौ बबेयाव लाना थांखो दाबो फैया नै जिउ गोलावफोरा मुं लानाय लोगो लोगो थमफ्रा नुजाफैबाय थाब थैनाय नङा दे बिसोरो फैबाय ओमफ्राय बहाथो जोंहानि अलंबारा माबालै सोरांस्रि नोंनि खोथा होनाय बायदि जोङो लाखिनो हायासै माने अलंबारा बोरो अलंबारखौ जोङो जेसेबां मोजां लामाथिं लांनो नागिरो एसेबांनो बियो गाज्रिथिंल' थाङो आरो बेबायदिनो बियो थांमारबाय जों बेखौ लाखिनो हायासै अ थारमाने बियो लोंनाय जानायाव गोदोहैबाय औ आं बेखौ बाहेरायाव थिनहरनानै गोरोन्थि खालामबाय बायदिसो मोनबाय आं गाज्रि दामोनसै जों थांनोसै नामा दे थांदो आं मानो बेखौ हरफ्लांखो आं हराब्लानो जायोमोन बेखौ बाहेराव मा जायो न'आवनो जाथोंमोन जाबाबो लोङाब्लाबो थाथोंमोन बियो न'आवनो जेब्ला उखैगोन बे गावनो नागिरखागौमोन आं बिराद गोरोन्थि खालामबाय बेखौ थिनहरनानै दा आं बे खोथाखौ बोरै आइ आरो आफानो खोन्थानांगौ जाखोलाय बिसोरो ओरैनोबाबो दुखुआव दंखायो आरो बे खोथाखौ मिथियोब्लाथ' बिसोरो बांसिनसो दुखु जागोन आं बोरै बिसोरनो खोन्थाब्लाबोथ' रायजागोनसो आङो दालाय आं मा खालामनांगौ जाखो आं आइ आफानो खोन्थायालासे सिरि सिरि थानायाव थांनोसै नामा जोमैनि सोमोन्दै रायलायहैनोसै जानांगौ जोमैयाबो रागाजों दिखारजों फिसालाखौ मा खालामना लाफ्लांखो दा हयथ' बेबो गाबखांनानै दङ आरो
हिन्जावा न'आव फैफिनोब्ला हयथ' अलंबाराबो मोजां जाफिननो हागौ। आं बिदिनो खालामनोसै, आं थानायावनो थांनोसै। दे लोगोफोर, दिनै बेसेयावनो दोनथ'नोसै दे। गाबोननि फैनो गोनां भिडिअ'खौ नेदो आरो दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरो जायफोरा चेनेलखौ दाबोसिम साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामनानै होदो। दे बिदिब्ला दिनै बेसेयावनो दोनथ'बाय दे। बाय बाय।